गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। मैया आङो इउटुबाव मोनसे टपिक लानानै फैदोंमोन लाइभआव। गुफुर दाउथुबा दाबो गाबो। बे बाथ्राखौ लानानै जोङो ओरैबायदि मोजां मोजां बाथ्रा सावरायनो हायो, उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ लानानै, फरायनायनि बागै लानानै, आरो दिनैनि थासारिखौ लानानै जोङो ओरैबायदि मोजां मोजां बाथ्रा सावरायनो हायो। गुफुर दाउथुबा दाबो गाबो। बेनिफ्राय आं इउटुबाव लाइभ सोंबाय थाबाय, गोबाङानो हायाखै आदा, बुजि मोनाखै आदा, नोंनो खोन्थादो। बेनिफ्राय सासे फंबाया बेनि एन्सारखौ हरदों, राइट एन्सार हरदों। बेनिफ्राय सासे फंबाया ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरदों, सोर बिफानि बाथ्रा बेलाय, सोर बिफानि राव बेलाय, गुफुर दाउथुबा दाबो गाबो। गावबो रोङा, गावबो बुजि मोना। सासे खन्थाइ लिरगिरिया ओरैबायदि मोजां खन्थाइ लिरनानै गालांदों, बेखौबो सोंखारियो। जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि सासे सानै गथ'फोर दङ, गावबो बुजिया, गावबो मोनथिया, सोरनियावबा सोंनि, बेबो गैया, गावसो गोरों जायो। दा जों सावरायनोसै, गुफुर दाउथुबा दाबो गाबो, माने सैथोआ दाबो दङ। गुफुर दाउथुबा दाबो गाबो, माने सैथोआ दाबो दङ होननानै बुंदों। सैथोआ दङना गैया रायजोफोर? दिनै जोङो गोबां नुनो मोनो मिसा बाथ्रा बुंनानै देरहानाय, नंखाय बाथ्रा बुंनानै देरहानाय। नाथाय नंखाय बाथ्रा बुंनानै देरहानाया बेसेबां गोबावसिम थागोन? नंगौ, नंखाय बाथ्रा बुंनानै जों थाब खम समावनो जोङो देरहानो हायो। नाथाय नंखाय बाथ्रा बुंनाया बेसेबां गोबावसिम थागोन? मोनसे समाव, सानसे समाव गासैबो मोनथिहैजोबो ना बेयो नंखायसो बुंदो, मोनथिहैगोन ना हाया? नंखाय राव बुंनानै देरहानायखौ सानसे समाव जों मोनथिहैजोबो गासैबो। सैथोजों देरहानो थाखाय गोबाव सम नांगौ जायो, स्रि थानो गोनां जायो। नाथाय सैथोजों देरहानाया मा? गोबाव लं लास्टिंबो जानो हागौ। नंखायजों देरहानाया बारा सम लास्टिं होनाय नङा। नंगौना नङा? आंनि बुंनाय रावा नंगौब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जोङो सैथोजों देरहानाय मानसिया बिखाफोर दोननानैबो जोङो बाथ्रा बुंनो हायो। नाथाय नंखायजों देरहानाया, नंखाय रावजों खम समावनो देरहानाया, फैनो गोनां समाव, उननि समाव मा बाथ्रा बुंगोन बे? बेनि नंखाय बाथ्रा बुंनायखौ जोङो मा नेनानै थायोब्ला सानसे समाव जों मोनथिजोबखायो। अब्ला सैथोजों देरहानाया मोजां ना नंखायजों देरहानाया मोजां? सैथोजों देरहानो थाखाय जोंनो गोबाव सम नांगोन। आरो जों सैथोजों देरहानो हायोब्ला बेयो गोबाव लं लास्टिंबो जानो हागौ। मिसा बाथ्रानि देरहानाया साननैसो उनावनो मा गोलैनोबो हागौ आरो गासैबो बेखौ मोनथिफिनजोबखायो। थिग बेफोरबायदिनो फरायफुबाय थानाय समाव उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, दा बिफाया फरायनो होदो, न' सिङाव हाबनानै नों फरायबाय थादो। बिफाया सोङोब्ला फरायदोनगोन, नाथाय नों फरायालासिनो मबाइल थुबाय थानानै नोङो बिजाबनि फारसे नों जेबो गोसो होआलासिनो, नों जेबो गोसोआव लायालासिनो नोङो टाइमखौ ओरैनो पास खालामबाय थानोबो हागौ। बेनिफ्राय एग्जाम फैगोन। एग्जाम फैयोब्ला मा जागोन? नोङो नकल लिरसिगोन, पास जासिगोन। नकलजों नोङो बिमा बिफाखौबो थगायबाय, एग्जामावबो नों मा खालामबाय? नकल लिरनानै नों पास जाबाय। बेनिफ्राय जेब्ला मा फैगोन? नों बबावबा मायबा मोनसे नों इन्टारभिउ होनो थांसिगोन, जबनि थाखाय, साख्रिनि थाखाय। बेवहाय नोङो मा? नकलबो लिरनो हाला। अब्लानिया नों मा जागोन? अब्लानियाथ' नों फेल जागोन। अब्ला सैथोआ दङना गैया? सैथोआ दाबो दङ ना? नोङो बिमा बिफाखौ थगायालासिनो, नों एग्जामाव नकलबो लायालासिनो, नोङो मोजां फरायनानै, नों गोसो होनानै फरायनानै, नोङो गोसोआव लाखिनानै नों जा हायो नोङो लिरनाय मोनब्ला मा जागौमोन? जेब्ला नोङो जबनि थाखाय इन्टारभिउ हैनो थांदोंमोन, अब्लानिया मा जागौमोन? नों गोबां फरायनानै गोसोआव लानो हानायमोनब्ला अब्लानिया मा जागौमोन? इन्टारभिउआवबो नोङो लिरनो हागौमोन। अब्ला बिमा बिफाखौबो थगायनाय जानाय नङा। आरो माखासे जोङो जबनि एन्ट्रेन्सफोर हैनो थाङोब्लाबो जोङो बेवहाय मा?
गासैबो मानसिया एन्ट्रेन्स होबानो दि पास जाजोबगोन बेबो नङा। नाथाय जोङो गाव हारसिं रोंखायोब्ला जोङो एन्ट्रेन्सआवबो पास जानो थाखाय जोंनो बारा गोबाव सम नांनाय नङा। बेनिखायनो आं बुङो जों हानायमानि सैथोजों सोलिनांगौ। जोङो नंखाय बाथ्रा मिसा बाथ्राजों मालाबाबो सोलिनो नाङा। जेसेबां हायो जेसेबां गोबावानो जाथों नाथाय जोङो सैथोजों सोलिलांनो हायोब्ला जोंनि थाखायनो मोजां। बेनिखायनो आङो गोबां रागा जोङो सम लानानै इउटुबारफोरखौबो नंखाय बाथ्राखौनो भिउनि थाखाय मानसिफोरखौ थगायलाबाय थायो गोदाव सोराव। दाख्लैबावैबो आं बुंदोंना, दाख्लैबावै साननैसो सिगां भिडिअ बानायना होदोंना। नंखाय गोरों गोराफोरानो इउटुबाव फैनानै पाब्लिकखौ बेबुखुब बानायनो फैयो। बे नंखाय बाथ्राजों सानबेसे नंना नङा? सानबेसे थगायनो गोरों मानसिफोरानो? सैथोजों थां, सैथो बाथ्रा बुं, सोर मा बुंनो? रावबो जेबो बुंनाय नङा। आंनिया सिदा सादा सिदा आंनिया सैथो बुंगोन। इउटुबावबो आं थगायनाय गैया, सिदा आंनिया। आं जानला मानलाखौ बायो। आं भिउनि थाखाय जानला मानला माने बाथ्रा बुंनो बा थगायनो बायो। ओरैनो सम लानानै कमेडि खालामगोन बेनोल'। नाथाय थगायनाय बेफोरखौ मोजां मोना। सैथोआ दाबो दङ। गुफुर दावथुबा दाबो गाबो। जों अब्ला बेफोर बाथ्राखौ मोनथिनानैबो सैथोआ दङ होनना मोनथिनानैबो मानो मिसा बाथ्रा बुंनो? नंगौना नङा? अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।